पापर चैलेंज फाइना हिं दंलाय मालासं गुवाहाटी सिवाय जुनाय निबायदि गुवाहाटी वाजाक बेलायनो हम को फाइ दङ ओमफ्राय जों दाबो ओमफ्राय जों दा पापरक माइरंगो जनो रिरबाय खजतनो फुल गायो जतन समान गायो नायतो मोजां रान पाइथ जरा ब्लग हंके फाइनली तो शुरू खालिसिनाय पापर सब संजाबाय मुनिलाय मासे काम जानो मोनो चांसा साइमिया बै बिजि साइमियाव नायतो सिन पाइथ जरा ब्लग न Oh, no. Oh, no. Oh, no. Guys, finally sawa ka na yang kecamali basing kita sawa kita kani barangka. Enggak yang musabali ya, enggak bos ang musabali ya, enggak tang basing ke duti sawa kan ketabu enggak ang sama sasina. Hori rama hordam ganja tang basing ke sawa ya. Enggak tabu, enggak tabu.